लोगोफोर जोंनि बेंगलर ग्रुपआ थांगोन ग्रुपआ गासिबो माबा जाजोब्बाय आरोना खामानि मावजोबसै नाथुर कम्पानियाव जोंनि गामिनिफ्राय जोङो साब्रै ओमफ्राय नैबे सिख्ला सासे आरोना ओमफ्राय जों थांसै दायो रौता सारियालियाव गारि नेगासिनो लोगो हेलौ लोगोफोर वेलकाम बेक टु माय इउटुब चेनेल थ' लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि बे गोदान भिडिअआव फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय थाबाय लोगोफोर थ' दिनैहाय जोङो नै रौता सारियालियाव दङ ओमफ्राय बेंगलरावसो थांनो नागिरदों जोङो लोगोजों आंजों ओमफ्राय आरो दंबावो लोगोफोर दा ग्रुपआ थांगोन ग्रुपआ गासिबो माबा जाजोब्बाय आरोना खामानि मावजोबसै नाथुर कम्पानियाव जोंनि गामिनिफ्राय जोङो साब्रै ओमफ्राय नैबे सिख्ला सासे आरोना ओमफ्राय जों थांसै दायो रौता सारियालियाव गारि नेगासिनो लोगोफोर दा गारि नेनानै दा मोनबाथाय थांसै आरोना गुवाहाटीनिफ्राय डाइरेक्ट बेंगलर नाथुर कम्पानियाव ट्राप खालामना थाहैसै लोगोफोर बिराद गरम मोनबाय दायो नै दासो बाय हाथा मोनदों दानिया उनाव बरिं जाजोब्बाय आसोलफ्रा मेंजोब्बाय रायलायनायानो फुथला फुथला जालायबाय बिराद गरम लोगोफोर एकदम स्कुला माला गुवाहाटी मोनगोन जागासिनो थ' नायलांबाय था लोगोफोर दा देखायलांबाय थानोसै आं दिनै सरायघाट दालां मोनबाय लोगोफोर सरायघाट गुवाहाटी मोनबाय होननानै बुंनांसिगोन दायो एकदम आराय घन्टा बास गाखोनायनि गेजेरजों मोनफैनो हाबाय फाइनालि गुवाहाटी लोगोफोर फाइनालि नै गुवाहाटी मोनफैबाय आरोना ओमफ्राय नै उनाव माखासेया थाबायबोगासिनो सर यार हो जाएगा कहाँ जाएगा आइए शेयरिंग टैक्सी आइए एयरपोर्ट बिराद गरम मोनबाय दासो रिलेक्स शान्ति नांबाय लोगोफोर भिआइपि दानिखौ थाजारा एयरपोर्ट नैबे स्टुनथिं नै अभार ब्रिजआ लोगोफोर आंखौ नुदोंना नायलाय थाबायगासिनो ओमफ्राय नै बे खिथुना सासे दङ बेंगलर थांग्रायानो बियो जों साथाम थांगोन आरो बेंगलराव ओमफ्राय दा नोंथांमोननो आङो दा लोगोफोरनो मोजाङै खिथानोसै अबाव थांमारनो नागिरदों मोजां जिरायनानै दायो दासो मोनफैनानै माने मा होनो फ्रेस जाबाय आरोना एसे ओमफ्राय दा माबा वासरुमाव थांदों ओइ र' सासे वासरुमाव थांदों बेखौ नेनोसै ओमफ्राय दा बरिया दसे थानानै खिथानोसै आरोना बहा थांमारनो नागिरदों एक्सुवेलि थ' लोगोफोर स्टेडियाम थ' लोगोफोर जों दायो नैबे गुवाहाटी ISBT आव दंफैयो आरोना इन्टार स्टेट बास टार्मिनेल ओमफ्राय जोङो एक्जेक्टलि बबाव थांमारगोन बेखौ दासिमबो आं खिथायाखै नोंथांमोननो ओमफ्राय दा लोगोफोर दा दसे मोजां जिरायनानै नोंथांमोननो खिथानोसै आरोना जों बेयाव दंफैयो दायो ओमफ्रायो दासो मोनफैदों जोङो ओमफ्राय मोखांखौ एसे सुना लाबाय बिराद हाद्रि ओमफ्राय गरमाबो ओरैबायदि लोगोफोर ट्रेन मोनफैनाय बायदि मोनबाय आरोना दा फुरा फुल नाइट गारि गाखोबावनांगौ ओमफ्राय गाबोनसो मोनहैगोन आरोना डेस्टिनेसनाव थ'
थ' भिडिअखौ नायलांबाय थादो लोगोफोर ओमफ्राय मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार साबसक्राइब लोगोफोर जों दायो नै बास स्टेन्डआवहाय बास नेगासिनो आरोना दा बासआ जोंना 7:30 दङ हाइलाकान्दि थ' लोगोफोर आङो रियेल खोथाखौ दासो खोन्थानोसै जों मानो फैदों आरो बबाव थांनो नागिरदों बेखौ थ' फैनायनि मेन काहाना जोंहानि न' खाथिनि नैबे जोंना नैबे सिख्लाखौ नुदों नै फन रायलायबाय थादो बेयो दाखालि बावैसो डाइरेक्ट रिक्रुइटमेन्टआवहाय जब मोनबाय आरो ना ग्रेड 4आव ओमफ्राय दा गाबोन जयनिं दङ दा बे जयनिंनि थाखायनो जों दोननो फैदों आरोना जों सानैजों बन्दुजों आंजों ओमफ्राय दा बेखिनियानोसै आरो हाइलाकान्दि दा हरसे गारि गाखोबावनांगौ दहाय 2.5 घन्टा गाखोखांबाय ओमफ्राय दा नै गुवाहाटि ISBT आव आरो मा होनगोन दंफैयो आरोना गाबोन फुङावसो मोनहैगोन बिराद खस्थ' ओमफ्राय दा नोंथांमोना बेखिनिखौनो नायदो ओमफ्राय भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार साबसक्राइब खालामदो ओमफ्राय मा होनगोन गाबोन सिलचरनि गोदान ब्लग मोनसे आं लाबोगोन थ' नोंथांमोना नेनानै थाबानो जाबाय लोगोफोर अके ना